जिनाहारि खालामनो हायो आसरित साननो गोनां जाबाय। बेखायनो जों दिनै बिटिसि सरकारखौबो गोख्रों जानो लुबैयो, गोख्रों जानांगौ आरो जोंनि आफादफ्राबो गोख्रों जानांगौ। बे रोखोम जुदि दुरबल जाबाय थायोब्ला जाथिया जोबलांगोन थानाय थांनाय सानथामसोनि गेजेराव चिरां जिल्लायाव सासे क्लास 10आव फरायनाय बर' आइजोखौ साथाम माने बांगाल गुन्दाफ्रा थगाय थसि खालामनानै बेखौ माने फुस्लायनानै बा सिगिस' खालामनानै जे बलात्कार खालामबाय, दल बदलआवहाय बलात्कार खालामबाय। जों बेखौ गोख्रों रावजों बड'लेण्ड जनाति सुरक्षा मन्च आरो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन माने निन्दा खालामो, मुगैयो आरो साबधान माने होयो, हुसियार होयो। आरो लोगोसे जों जिल्ला प्रसासनखौ जों खावलायो जाहाथे बे गुन्दाफोरखौ जाहाथे गोख्रोङै साजा होयो, माने एक्जेम्पलारि पानिशमेन्ट जाहाथे होयो, जों बेखौ खावलायो। दा जा घटना जाबाय थांनाय सानब्रैसोनि गेजेराव, बे घटनाया आसलथे जुलाइ मासनि 20 तारिखनि गेजेराव जानाय बियो। जुलाइ मासनि 20 तारिखनि गेजेराव बे साथाम बांगाला बे बर' आइजोखौ माने न'निफ्राय थगायनानै लांदों, लांनानै बिसोरखौ माने दस्रा जायगायाव लांदों, दस्रा जायगायाव लांनानै जाहोलोंहो खालामदों। उनाव दल बदलआवहाय बलात्कार खालामदों, बलात्कार खालामनानै न'आव दोनफैदों। दा बे घटनाखौ रावबो जेबो मिथियाखैमोन, बिराद गोबाव जाबाय। नै बिसोर आरोबाव सिगिस' खालामनानै मोनसे भिडिअ भाइरेल खालामदों। बे भिडिअ भाइरेल खालामनायनि गेजेरजोंसो बिसोर दा हमफिनदों। माने बांगालफ्रानो गाज्रि खामानि मावनानै आरो बिसोर आरोबाव भिडिअ भाइरेल खालामदों। दा बे भिडिअनि गेजेरजोंसो मोनदों। दा हमनानै दा साथामखौबो माने दा जेलाव जोब्बाय। दा जों धन्यबादै दा चिरांनि एसपिआ खोब प्रम्प्ट एक्सन लादों, जों धन्यबाद होयो। आरो मोनसे काउन्टार जानायाव सासे आथिंजों गावफायजाबाय जों खोनादों। बेनि गेजेराव सासे बोराय हाबा जाखानाय बांगालबो दङ, साथामनि गेजेराव हाबा जाखानाय, दा बेबो दङ। दा बेनो जे बिसोर जे जोंनि माने बर' आइजोफोरखौ एथ' गोरलै मोनबाय जे फुस्लाय फुस्लि खालामनो, थगाय थसि खालामनाय, सिगिस' खालामनानै बिदिनो गाज्रि खालामनाय, बे माने जाथाया जोंनि बिटिसिआव जाबाय थागासिनो दं आरोखि। दानिल' नङा, बे गोबाव समनिफ्राय जागासिनो दं। दाखालि नै आरोबाव साननैसोनि सिगां बे केलकाटायाव आरो सासे माने बांगाल मानसिनो बे क'क्राझार खाथिनि बर' आइजोखौ आरोबाव माने लानानै थांबाय, लानानै थांनानै धोरोम मन्दिर खालामबाय, इस्लाम माइस खालामना होबाय। खालामनानै दा बेखौ माने नागिरनानै खबर मोनबाय। दा केलकाटाखौ हमनानै लाबोबाय, केलकाटानिफ्राय दा माने बे जेलाव दं दा बेबायदि आरोखि। दा जिनिसा माने जोंनि आइजोफोरखौ जे एथ' गोरलैयै जे बिसोर मोनबाय, जेराव मेरावनो बिसोरो माने गोसो थोलायनाय लानाय, लाभ जिहाद खालामफ्लानाय, ओमफ्राय बिदिनो फुस्लाय फुस्लि खालामनानै बिसोरो माने गाज्रि खालामनाय, बलात्कार खालामनाय, बेथ' माने गिख्रंथाव जाथाय। बे जाथायनि थाखाय जों दिनै साबधान जानांगौ, जोंनि बर' समाजा साबधान जानांगौ, बर'नि आफादफ्रा साबधान जानांगौ। दिनै मानो बिदि जानो बायदों जावले-जावलेलाय, मानो बिदि एथ' गोरलै मोनखो जोंनि बर' आइजोखौलाय? दा बे जोंनि थाखाय खोब माने साबधान जानांगौ बाथ्रा दं। दा दिनै जोंनि बर' समाजा, बर' जाथिया बर' आइजोफोरखौ लानानै मोनसे आब्रु गोनां समाज दायो। बर' आइजोफ्रानो आब्रु गोनां समाज दायो, बिसोरनि दारै जोंहा समाजा आब्रु जायो, आब्रुथिया थायो। दा बर' आइजोफ्रा जुदि जों बिदिनो आवसाव जुदि जायोब्ला मालायजों माने जिनाहारि खालामजालाबायनाय, सोरजोंबा लांजालाबायनाय, सोरजोंबा लांखारजानाय, सोरजोंबा हाबा जाहैनाय, बेनिफ्राय बे समाजा आब्रु गैयि जागोन, गाज्रि जागोन। बेनिखायनो जोंनि आफादफ्रा सांग्रां जानांगौ जाहाथे बिदि जानो मोना। जों गोदो जोंनि समाव जों जेब्ला माने हाइ स्कुलाव फरायो, कलेजाव फरायो, बे समाव खुनु माने गुबुन जाथिया बर' आइजोजों, बर' हिन्जावफोरजों रायज्लायनो साहसआनो गैयामोन, गियोमोन। बेबायदि परिबेस बै समाव दंमोन। बर' आफादफ्रा बिदि परिबेस लाखियोमोन, गियोमोन बिरादनो। दिनै मानो गिजालाया जोंनालाय? मानो जोंनि आइजोफ्राखौ मानो गोसोबादि रायज्लाय मोनो, गोसोबादि माने जंखायलाय फुरथि खालामलाय मानो बिदि खालाम मोनदों? जोंनि आफादफ्रा बे दुर्बलता दङ। जिनाहारि खालामनो हायो आसरित साननो गोनां जाबाय। बेखायनो जों दिनै बिटिसि सरकारखौबो गोख्रों जानो लुबैयो, गोख्रों जानांगौ आरो जोंनि आफादफ्राबो गोख्रों जानांगौ। बे रोखोम जुदि दुरबल जाबाय थायोब्ला जाथिया जोबलांगोन थानाय